Wow guys नायनाय दिनै गारिखौ सुनानै लाबोदोंमोन नालाय लाबोदोंमा आंनो सुनानै होफैनायखाय जि साफा जादों नै गोदान जि मोजां मोनदों आङो गोदानखाय साफा नुदों आरोना गोदान साफा नुदों माने दाख्लैनिफ्रायनो आङो बेराय सुनो मोनाखैमोन ना नै जि साफा नुखादों ना गाइस साफा नुदों ना मार साफा नुखादों आङो स' दायो जोङो थांनोसै आरोना गोबाव खालामबाय थाला जलि Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस आंहा शुट दङ ओमफ्राय आङो फार्स्ट टाइमथ' नङा बिराद गोबाव जाबायमोन आङो आलदा प्रडाक्शनाव खामानि मावैया स' आङो एबारे फार्स्ट टाइम नङा माने सिगांनिफ्रायनो आङो गुबुननि प्रडाक्शनावसो मावबोखानानै जेनेबा जा एसे पपुलारिटि मोनदों ओमफ्राय बेनि उनावहाय आङो जेब्लानिफ्राय आङो जिडि प्रडाक्शनखौ खेवबाय बे समनिफ्राय आङो आलदा प्रडाक्शनाव मावाखैमोन आरोना गोबां आङो प्रजेक्ट्सफोर मोनदोंमोन अब्लाबो आं मावनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय आं दा सानबाय मा मावगोन बिदि होननानै स' आङो गुबुन प्रडाक्शनावबो मावगोन आरोना देग्लाय स' नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि माखासे मिउजिक भिडिअ गुबुन आलदा प्रडाक्शननिफ्रायबो आरो लोगोसे जिडि प्रडाक्शनावबो नुनो मोनगोन स' बिनि थाखायनो आंहा माने दख'ना नांगौ जादों नालाय ओमफ्राय एफ क्लदिंनिफ्रायबो फैखागोन दख'ना नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो एफ क्लदिंखौ बिराद मोजां मोनखायो आरो बेनि क्वालिटि बा डिजाइन्स एन्ड अल गासिबो मोजांखा ओमफ्राय दायो आङो अब्लाबो बिदन दख'ना बा माबा मोनसे बिदि सिम्पोल टाइपनि दख'नाखौहाय आङो रङियावहाय लायनो थांनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना आङो दिन्थिगोन दिनैहाय मा दख'ना लाबोयो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे इम्परटेन्ट टपिकनि बागै सावरायनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि बडियावहाय जोङो माखासे आनवान्टेड हेयारखौहाय मोजां मोनिखायनो जोङो बेखौहाय रिमुभ खालामनो थाखाय मा इउज खालामो मालाबा जों रेजर इउज खालामो बा मालाबा जोङो हेयार रिमुभेल क्रिम इउज खालामो स' बेफोर मार्केटावहाय मोननाय क्रिम बा रेजरखौ इउज खालामोबा माखासे जोंनि बिकिनि लाइन एरियाया सेन्सिटिभ जायो नालाय बेनि थाखायनो जोङो इनफेक्शन जानो हमो आरो लोगोसे डार्क जानो हमो स' बेनि थाखायनो आङो गोबाव समनिफ्रायनो नैबे एभारटिननि बे हेयार रिमुभार बिकिनि लाइन क्रिमखौहाय इउज खालामो आरोना स' बेखौ इउज खालामनायावहाय आंनि बिकिनि लाइननि जा स्किना बेयो जेबो माने गाज्रि जायाखै बा डार्कनेस बा रेडनेस बेफोरबायदि जायाखै जिहेतु जोङो रेजरखौ इउज खालामोबा एसे रेडनेस जानो हमो नोंथांमोनाथ' मिथिखायो मार्केटाव मोननाय हेयार रिमुभारफोरनि फ्रेग्रेन्सआ माबोरैहाय जायो एकदमबारे गाज्रि स्मेल खालामो बाट नैबे एभारटिननि जा हेयार बिकिनि लाइन जा रिमुभार दङ बेयो बेनि फ्रेग्रेन्सआ बिराद मोजां गाज्रि नङा बेवहाय माखासे करेल डिटक्स आरो कोजिक एसिड स' बेफोरनि थाखायनो जोंनि स्किना हेल्दि जानानै थायो आं दिन्थिना होनो बेनि सिङावहाय मा दङ बेयो जिथु रिमुभार क्रिम नै बियो बेबायदि आरोना ओमफ्राय बेयावहाय नै बेफोरबायदि मोननै कटन थायो आरोना बेवहाय इजिलि इउज खालामनो हायो आरो रिमुभबो खालामनो हागोन बेजोंनो स' गाइस नोंथांमोना नुदों नै आखायावनो आङो एप्लाइ खालामनानै दिन्थिनोसै क्रिमखौहाय बेबायदि बेनि हेल्पजोंहाय बिदि फोननानै लाबाय ओमफ्राय दसे दोननांगौ आरोना फोननानै ओमफ्राय बेखौ दोननानै जा कटन दङ ना बेखौहाय नै दैयावहाय सोमबानो बेयो दसे टाइमाव थानानैनो बेयो मोनसे टावेलनि महर लायो आरोना स' बेजोंनो नोंथांमोना हुगारनोबो हागोन आरोना इजिलि जि गुवार जिबायदि जाबाय नुवाखै ओमफ्राय दायो जोङो बेखौहाय बोखारनोसै नै स' नै बोखारनायावहा गजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दा हुगारनायावहाय एसे गोसायै हुगारबानो नै गजोब्बाय गैला स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो बेवहाय थांनानै नोंथांमोनाबो ना अर्डार खालामदो थांनोसै ओमफ्राय सिट बेल्ट गाननाया खुबे दरखार बेनि थाखायनो आङो सिट बेल्टखौ गानो आरोना सिट बेल्ट गाननांगौ दे नोंथांमोनाबो ड्राइभ खालामबा एकदमबारे मोजांबो येस मोजांबो लोगोसे मोजांनि थाखायसो गाननो होयो पुलिसखौ गिनानैसो गाननांगौ इदि नङा आरोना इ लावदुमा गारि सालायखांबा आं हेन्ड ब्रेकखौ खेवनोनो हाया इमान गोरा खालामना दोनो नाय डेन्जार गोजौसिम लांना होयो
Iman sapa gariku suna labunan iman letra दैयाव बिसोर बोरै आया मानि फैदों नालाय बिसोरो आयौ दाखालि आं फिनसे गोजाननिफ्राय टम टम लिंबा फायाब्रा फैसा बारा होगोनबाबो नै बेयावहा लाखिदो आंगुर जानो लुगैदों जोङो आंगुर जानो लुगैबाय बेनि थाखायनो लाबनुखौ बायनो हरदों आङो नै गाइस फ्रेश आंगुर ओमफ्राय लोगोसे बिथिं ब्रह्मपुत्र ब्रिज ओमफ्राय बिथिं हाजोआ नाहरलाय जि मोजां नुहुरदों एक पिस दायो जोङो रंगियानि दखानावहाय मोनफैबाय ओमफ्राय दायो दख'ना बायनो नागिरदों नै सिम्पोल मोजां नुदों जागोन ना सिम्पोल रोजा जाबोद्राय नङा मोजां ओमफ्राय गोरा राबो नङा गाननो आराम जागोन कक'आनि दं बिराद बुरजा लादों ब्लाउस नांगौ आंनो हो जाबो न सेम साइज एल्बाम बनाय ना करे ना गेम सिखलाय जानो হ'ব দে কিয় চাই থাকে আৰু এটা চালেও হয়তো সব একে না এইটো টাইম নষ্ট কিয় কৰি থাকে আৰু ব্লু আৰু হোৱাইট কালাৰ আছে না হোৱাইট টো নহয় চাব লাগিব না ভিতৰত কেনেকে ন ইদিকে লাইলা না লানাंगोन मोनसे गोथांखौ मोजां जायो এনেকুৱা লৈ যাওক এইবিলাক কেম চলি আছে এনেকুৱাটো নালাগে এতিয়া আমি গাঁৱৰ ছোৱালী টাইপহে ন শ্বুট কৰাটো जोंख्लाबनाय होमबाबो लांजायो मोनसे बिदिब्ला पिसखौनो बायना दोनबाय नै जि गोदान ब्लाउस फैदो नायगासिनो जों दायो ओमफ्राय आंनियाव हाबजाया नै मानसिया बिराद स्लिम ना आङो बहुतत हुआई नहीं किमान साइज दिसे हाँ 36 ब्लाउस अब आंनियाव जाला भगवान गाहरि मांखौ एरिब লাগিব আৰু नै लाबाय दायो दोङो आरो बेलेग मोनसे दखानाव थांसै आरोना थेंक इउ हा देखायना होग्रा बाङाय बाय थेंक इउ नानिया बिराद पसन्द जादोंमोन आरोना बे कालारखौ ओमफ्राय आं लागोन लाया जानानै लाबाय आरोना आगरखौ बारा मोजां नाङाखैलै लांदो माबायाव गोसोमाव इदि ब्लु कालारनि आगर लांदों नोंसोर गोसोमाव ब्लु कालारनि आगर थानाय इदि ब्लु Hey guys, simple लाबाय माखासे ओमफ्राय दा न'आवहाय थांनानै दिन्थिनोसै आङो नै जोंना बाजै फेशननि मालिकआ पुरा हिसाब लागासिनो आरोना बेयावनो थाथ'
हेल' इयावनो दोनथ'दो दायो सफैनोसै आं दायो जोङो बाजै फेशननिफ्राय दख'ना लाबाय नै बिराद दाम गोसा गोसा लायो आंनिफ्राय बियो बिराद दाम गोसा गोसा लायो ओमफ्राय इसोर बिराद मोजां मोजां नागिरना होबाय आंनो देनां शुटिंआव बैसागोनि शुटिंआव गाननो guys ओरैबायदि ट्राफिक जाम माने मा होननो दायो गुवाहाटियाव मोनफैबाय आरोना माने मोनफैबायनो थांगासिनो गुवाहाटियाव मोनबाय मोननाया खिन्थु न'खौ मोनाखै आरो ओमफ्राय आङो नोंथांमोननो दा दिन्थिगोन मा मा लाबोखो मिथिबाय ना दही पुस्का आंनि फेभरेट बालाजी मन्दिरनि खाथियाव मोनो बिराद गोथाव दायो आङो फैखांनानै फ्रेश जाखांबाय ओमफ्राय लोगोसे आङो ओंखामबो जाखांबावबायसो आरोना माने एसे मेंदोंमोन नालाय गारि सालायनानैहाय ओमफ्राय एसे गोबावबो जाबायमोन स' आङो दायो पुरा फ्रेश जानानै जाखांनानै लोंखांनानै दायो आं नोंथांमोननो मा मा लाबोखो बेखौहाय आङो दिन्थिनोसै आरोना दख'नाफोरखौहाय ओमफ्राय नोंथांमोनहा बबे गांसेखौ मोजांसिन नुदों बेखौ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो दा बावसना दे आं नेनानै थाबाय थागोन नोंथांमोनखौ ओमफ्राय दायो आङो मोनसे मोनसे देखायनोसै नोंथांमोन नै गाइस बेफोरनो आरोना आंना थफ्लाफोरा लाबोनाया सुटआवबो नांखागोन नालाय बेसेबांखिनियानोसै स' गाइस आं दिनैहाय जा दख'ना लाबोदोंना आङो फार्स्टनिफ्राय देखायलांसै नोंथांमोननो थाबनो आरोना बाराद्राय पेक खालामबाय थाला ओमफ्राय माने सिम्पोल बांसिन लाबोदों आरोना आङो स' नोंथांमोननो आं दायो दिन्थिनोसै सनै बेबायदि बिदन आङो पिंक कालारनि लाबोदों आरोना आं बिराद मोजां मोनो पिंक कालार जिहेतु बेनि थाखायनो आङो बेबायदि बिदनखौ लाबोबाय आं बारा दिहुनलायनानै दिन्थिबाय थाला बे सिम्पोल कास्ट नालाय ओमफ्राय बेयावनो दोननोसै आङो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे कालारखौ लाबोदों आरोना आङो सलाइ कालार पार्पल कालारखौबो लाबोदों आङो नै सिम्पोल ओंखायनो बेबायदिनो नोंथांमोना नायदो आरोना बारा दिन्थिबाय थाला आङो ओमफ्राय बेनि उनावहाय नै बेबायदि अरेन्ज कालारनि बिदन लाबोदों आरोना आङो नै माने सिम्पोल आरोना बिराद सिम्पोल ओमफ्राय लोगोसे बे दखानाव थांनायावहाय आङो गाले मोन्दों गाले माने जोङो जे बेफोरबायदि रेप खालामनानै लायोना रेपार स' बे रेपारखौहाय जोङो गाले होननानै बुङो आरोना नोंथांमोना मा होनना बुङो बेलेग होनो आरोना स' नै बियो रेपार आरोना गाले टप गाननानै जिहेतु गार' बा सोर गानो गार'फोरा गानो गाहायाव गोजौआवहाय टप गाननानै नै बेखौहाय गाहायावहाय गानो आरोना नै बेबायदि नैबेयावहाय गाहायावहाय गानो आरोना गोजौआव टप थानानै स' आङो ओरैनो मोजां मोननानै लाबोबाय माला गानगोन आं मायाव गानगोन आं जेबो मिथिया जास्ट आं मोजां मोननानै लाबोबाय आरोना रेपार आरोना मालाबा नांगौ जानो हानाय बिदन गोमो कालारनि लाबोदों आङो बेथ' अरेन्जसो नालाय ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों बेनि जा कालार कम्बाइनेसनखौ आरोना माने मा होनगोन मेरुन ब्राउन मा होनगोन बे कालारखौ ओमफ्राय बेयावहाय जिहेतु स्काई ब्लु कालारनि आगर बिराद मोजां मोनदों आङो बिराद एक्साइटेड आं बेखौ गाननो थाखाय माला गाननो मोनगोन नोंथांमोना आं बारा माने दिन्थिबाय थाला आरोना नोंथांमोना आंखौ जेब्ला एलबामावहाय गाननाय नुगोन अब्ला नोंथांमोना नुसिगोन आरोना मोजाङै मोजां मोनदों ना गाइस आं हले मार मोजां मोनदों कालारखौ दख'नाया जि रोजा गानबा लोदोदोथारसो नुगोन आं जेबो नङा ना नैबे रेड कालार दख'नाखौ लाबोदों आङो नै रेड कालार दख'ना इयो ओमफ्राय फालिया नै
फालिया आरोना नैबे पिंक कालारखौ लाबोदों आङो गुरैथार नै मोजांथार मोनदों आं बेखायनो लाबोबाय आरोना फालिया नै दख'ना आरोना बेबो नै पार्पल कालारनि व्हाइट कालारनि दख'नाखौ लाबोदों आङो बेनि उनावहाय नै नैबे ब्लू कालारनि स्काई ब्लू कालारनि बेनि उनावहाय नैबे बेसर बिबारद्रायबो नङा एसे गोमोस्लिउ एसे माबा आं बे आगरखौ थानायखाय मोजांथार मोनदों बेखायनो लाबोबाय आरोना बेयो ब्लेक कालारनि गाहायावल' आगर गोनां आरोना सिम्पोल नांगौ जायो नालाय जोंनो बेनि थाखायनो लाबोबाय आङो आरोना गाहायावल' आगरनि ब्लू कालारनि नैबे बेसर बिबारनि ओमफ्राय नैबे पिंक कालारनि नैबे अरेन्ज कालारनि ओमफ्राय आं बेखौ बिराद पसन्द जादों भिडिअ माबायदि सानदों आं मिथिला बाट रियेलाव बिराद समायना बिराद स्टेन्डार्ड बे कालारा ओमफ्राय एबारै फालि नैबे गोथां फालि लाबोदों आङो गोथां कालारनि फालि आरोना नै बिसा ओमफ्राय मोनसे नै बिदि लाबोदों आरोना फालि गोजा नङा इयो मेरुन कालारसो बाट भिडिअआवहाय गोजा नुदों ओमफ्राय नैबे सिम्पोल व्हाइट एन्ड बेबी पिंक कालारनि फालि बेयो स्काई ब्लू एन्ड पार्पल कालारनि आगर थानाय फालि ओमफ्राय बेयो ब्लेकआवहाय पिंक कालारनि आगर थानाय फालि ओमफ्राय बेयो येल्ल'आवहाय नै मा कालार बेबायदि आगर थानाय आरोना बेफोर फालि ओमफ्राय गाइस बेखिनियानोसैमोन आरोना ओमफ्राय माखासे ब्लाउसफोर दङ ब्लाउसफोरखौ नोंथांमोना सुटआव गानबा नायदो आरोना आं दख'नाखौ जा हायो दिन्थिखाजोब्बाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ